गोजोननाय दं रंजानाय दं नोंनि मुंखौ लानानै जोंनाव दिनै गोग्गानाय दं गोजोननाय दं रंजानाय दं नोंनि गोसो हारानो गैया हारिखौ बुजुदोंमोन हारि थांनाय जौनायनि सानसे थांनाया नोंनि गोसो हारानो गैया बुजुदोंमोन हारिखौ खुंगिरि माहारि जानो थांखिया जिउयै माहामै मावदोंमोन खुंगिरि माहारि जानो थांखिया जिउयै माहामै मावदोंमोन नै मुगानि आन्दारि जाफैबाय मुगानिनो दा जोहोलावमोन नै मुगानि आन्दारि जाफैबाय मुगानिनो दा जोहोलावमोन दा जोहोलावमोन दा जोहोलावमोन गोजोन्थों दोंसे खनबावनो खावलायबाय जोंनियाव जथेस्थ सम दङ खेबसेनो आङो दिनैनि सानखौ थाब हाबजाथ'नो बादों मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जाजेनबोनायनिफ्राय आफादगिरि महरै जोङो मोननो हानाय गासैबो दैदेनगिरिया दिनै जोंनि बे जौस्राङाव जयैनो जोंहा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि जोनोम सान फालिनायाव नुजाफैनो हाजोबदों बेनिखायनो आं सानखौ बे सान थासान्दियावनो गासिबो जोंनि हाबाफारिखौ जाहाथे मावनानै लानो हायो मानोना हरै थाङोब्ला जों आरो बारबोफिननो हाया बेनिखायनो आं खावलायगोन साना जाहाथे थाब हाबा नेथ' जारा दान्दिसे हाबथ'नो नाङा नेथ' दसे मावबावनांगौ दङ जोंहा फरायसा आफादनि नों थासान्दियावनो नेथ' जारा दान्दिसे हाबथ'नो नाङानो नेथ' दसे नेथ' जारा दान्दिसे हाबथ'नो नाङानो नेथ' दसे मावबावनांगौ दङ जोंहा
बिग्राय ब्रह्म बर'नि सासे गागि देंखोगिरि बे समाव खेबसेयैनो दोंनै मिलौदो देंखोजों मेथाइ खननानै होलांबाय
आङो रोजा रोजा साबायखर बावदों बे समाव जोंनि आलासिफोरनि बिबुंथि दङ आरो बेबायदियै जोङो आवगायनो सानदों दा दिनै जोङो जेरैबायदि हास्थायदोंमोन बे जोंनि गिबिसिन जे आफादगिरि बानेश्वर बसुमतारीनि जोनोम सानाव जोंनि गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जालांनाय बिथांमोनखौ जों जेरैबायदि हांख्रायदों बिथांमोना सफैनो हादों आरो बे जौसाङाव नोंथांमोना नोजोर होयोब्ला दानि दिनैनि आथिखालनि लाइमोन फरायसा फरायसुलि साफ्रोमबो दिनैनि बे हाबाफारिनि साखि जानानै थागोन आङो खावलायगोन जोंहा इउटिउबारफोर दङ ससियेल मिडिया फेसबुक गुबुन गुबुन दङ आरो गोबां समाव गोबां हाइलाइट खालामनाय डिबेट खालामनाय नुयो आङो खावलायगोन गुरैयै जे दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोना जेसेबां हायो जायफोरा ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो इउटिउबाव एक्टिभ थायो नोंथांमोना प्रसार खालाम लाइभ खालाम जाहाथे बियो बे कक्लाबारि सापागुरि ओनसोलावल' थायालासेनो बर' रायजो राजाया जेराव थांनानै दङ रायजो जादों बिथांमोननि गासैनिबो आखायाव बे मेसेजआ बा बे दिनैनि हाबाफारिया सहैयो बर' माहारिबाद आरो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि सानथौ सानस्रि लोगोसे बर' हारियाव होलांनाय बिहोमा बिनि सायाव गेवलां मेल आरो जों बयबो मिथियो जे दिनै बे आयदाखौ बे टपिकखौ जों मानो लादों आरो बे साननि ओंथि गोनां जे मोनसे बेसेन गोनां जे मोनसे सम बे समखौ नायनानै आथिखाल बर' माहारियाव बड'लेण्ड सोमावसारनायनि जि मोनसे गोलाव समनि जि मोनसे चेप्टार बा एपिसड दंमोन बे सोमावसारनाय जे हाबाफारिया थाबोनायनि उनाव दिनै बर' हारिखौ दाफामनाय गायसननाय बर' हारिनि जौगानायनि हाबाफारिया सोलिगासिनो बिएसि बिटिसि बिटिआर मोनथाम सुक्ति जोङो मोनबाय आरो दिनै गोजोन मोनसे थासारि आरो बे समाव बिटिआर सरकार बे सरकारखौ एबसुनिनो बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङा सामलायनानै दङ आसामनि केबिनेट मन्त्रि हिसाबै एबसुनिनो बारग' आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा दिनै आसामनि मन्त्रि सभायाव जायगा आवग्रिनानै आसामजों लोगोसे बर' हारि जौगानायनि थाखाय हाबा मावगासिनो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि जिउ जारिमिनाव आङो जेब्ला उन्दैमोन आङो बे बाथ्राखौ जोंनि लाइमोन जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आङो बुंनो नागिरदों बै समाव करेन्द्रनाथ बसुमतारी बिथांनि स्पिचखौ आङो खोनादों इउजि ब्रह्म बिथांनि स्पिचखौ आङो खोनादों बड'फानि स्पिचखौ आङो मोगामोगि बेबायदि लाइभ खोनासंनो मोनाखै नाथाय भिडिअ'आव नायदों टिभिआव नायदों बिथांनि बे सोमावसारनायनि बिप्लब रेगुलेसननि जे माखासे चेप्टार बे भाषणफोरखौ आं खोनादों प्रमद बर' बिथांनि भाषणखौ दा बिथांनि बर' हारिनि सायाव जिखिनि बानबुंथाय माहारिबादखौ लानानै गोलाव समनि 11 बोसोरनि आफादगिरिनि बिबान लानानै सोमावसारनाय समाव खोनानो मोनदों गोरा नार्जारि रबिराम नार्जारि दिनै जोङो बयखौबो लिंदों सानसुमा खुंगुर बैसुमुथि बिथांखौबो जों दिनै लिंदों नाथाय बिथाङा एंगार हायै माखासे जाहोननि थाखाय बेयाव सफैनो हायाखै गुबुन फारसेथिं रबिराम नार्जारि बिथांखौबो जों लिंदों बिथाङाबो गुबुन मोनसे हाबाफारियाव थानायनि थाखाय आरो रोंगोरा नार्जारियाबो गुबुन मोनसे हाबाफारि थानायनि थाखाय सफैनो हायाखै दा बै समाव करेन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन बर' माहारिनि खामानि मावबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबाय सरकाराव थांनानै बिथाङा एमएलए जादों आरो एमएलए जाखांनायनि उनाव बुंदों जे सरकारनि गरायाव गाखोनानै जों सरकारजों दावहा नांगोन दिनै माहारिबादनि कुइसन खालामनो नागिरनाय माखासे थासारि जों नुदों माहारिबादखौ लानानै नेसनेलिजमखौ लानानै सोर बांसिन नेसनेलिजम सोर सिउड' नेसनेलिजम सोर जातीयताबादखौ लानानै खामानि मावदों सोर नंखाय जातीयताबादनि धाराजों आवगायदों दिनै माखासे डिबेट डिसकासनखौ जों नुयो माखासे गाज्रि भाषाजों सावरायनाय डिसकास खालामनायखौबो जों दिनै खोनानो मोनदों नाथाय बियो बर' हारिनि थाखाय मोजां चेप्टार नङा होननानै आं सानो कनस्ट्राक्टिभ पजिटिभ डिबेट जोंनो नांगोन आरो बे माहारिबादखौ लानानै
जेसेबां डिबेट खालामानो बर' हारिया जौगागोनसो बर' हारिया कनस्ट्राक्टिव मोनसे फरमेशन फैगोन किन्तु नोङो नेगेटिव डिस्ट्राक्टिव क्रिटिसिजम खालामोबा माहारिबादनि जि धारा बेयो जोबस्रांगोन दा बेखायनो बानेश्वर बसुमतारिया बर' माहारिबादनि मोनसे नेरसोन मोनसे आदर्श आरो दिनैनि सानानो आदर्श आरो दिनै जोंनि गेजेराव जायफोर आफादगिरि गाहाय नेहाथारि बेयाव दङ बे माहारिबाद आरो बे आदर्शबादनि बाथ्राखौ दिनै बुंगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिबाद बर' जातीयताबाद बर' सोमावसारनायनि आंथोजों माने बे अध्यायजों माहारिबादखौ जेसेबां अख्रां नांजासे लानानै थांबाय बेनिख्रुइ आरो साबसिन बेनिख्रुइ आरो गोख्रोंसिन माहारिबाद गैया होननानै आं सानो दा बेखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मजियाव आफादगिरिनि बिबान लानानै माहारिखौ दैदेननाय सामलायनाय माहारिनो दिशा होनाय दिनै बे जौसाङाव गासिबो दंजोबो आरो माहारिफोरखौ लानानै जेसेबां कुइसन खालामानो दिनैनो बे हाइस्ट फराम आरो बिनि साखी हिसाबै बिनि माने प्रेक्टिकल बास्तब हिसाबै दिनै बिथांमोना बिबुंथि लाखिगोन दा बेखायनो आं सानो जे बर' माहारिबादखौ लानानै जायफोरा दिनै आदर्श गैयै माखासे बाथ्रा बुंदों जायफोरा माखासे थौले मेलेमजों बाथ्रा बुंदों माहारिबादनि धाराजोंनो खामानि मावग्रा मानसिफोरा जेरैबायदि गुबुन दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनायनि मोनसे दिनै माखासे बाथ्रा जों नुनो मोनदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बयनिख्रुइ दुखुनांथावसिना जाबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलिया गोथौयै सानसुवालासिनो जातीयताबादनि धाराखौ मोजाङै बुजिस'वालासिनो दिनै ससियेल मिडियायाव फेसबुकआव जोंनि दैदेनगिरिफोरखौ जिग' रायनाय जिग' बाथ्रा बुंनाय गाज्रि भाषा बाहायनाय बे बर' हारिनि सोदोमस्रि नङा बर' हारिनि माहारिबादनि जातीयताबादनि स्पिरिट नङा बेयो बर' हारिया बेबायदि सेप्टार दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि बेबायदि मोनसे बिथा मालाबाबो बानायाखै बे मोनसे गाज्रि बिथा गाज्रि नेरसोन गाज्रि खान्थि दा बेखायनो जोङो ज्राब जानांगोन आरो बेखायनो आं खावलायगोन दिनैनि बे प्लेटफर्माव जोंनि आफादगिरि गाहाय नेहाथारि दिनै सोरबा बिटिआरनि चिफ जानो हानाय आसामनि केबिनेट मन्त्रि जानो हानाय सोरबा बारग' एमएलए बेयाव दङ नाथुराम बर' करेन्द्र बसुमतारि दिनै जयन्त बसुमतारि आथिखालनि एमएलए बिथांमोना गावबा गाव जायगायाव सोरबा थुनलाइ सिबिदों सोरबा राजखान्थियाव हाबा मावदों सोरबा बर' हारिनि रावबो कमप्रमाइज खालामाखै आंनि आत्मबिश्वास दङ बेखौ आफादगिरि बिथांमोना गाहाय नेहाथारि बिथांमोना जिखि आथालाव खामानि मावहैया जिखि फिल्डआव खामानि मावा जातीयताबादखौ लानानै मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा कमप्रमाइज खालामाखै दिनैबो खालामाखै उनावबो खालामनाय नङा बेखौ लानानै खस्थ' खालामनांगौनि बाथ्रा गैया होननानै आङो दिनैनि बे मुगानि आगदारिनि जि जोनोम सान बे जोनोम सानजों आङो फोसावनो नागिरो आरो आंहा आत्मबिश्वास दङ बर' रायजो राजाया बिश्वास दङ जोंनि लाइमोन फरायसा फरायसुलिया बिनि सायाव बिश्वास दङ आरो जों इयुनखौ बोरै दागोन जोंनि दैदेनगिरि दिनै बे प्लेटफर्माव फैनाय बिथांमोनानो जोंनो दिशा होगोन लामा होगोन आरो फिउचार बर' हारि थांना थानांगौनि थाखाय जोङो लामा हान्थिनांगोन दा बेखायनो दिनैनि समाव जोंनि आफादगिरि जालांनाय जोंहा दमरुधर ब्रह्म आरो जोंहा अबिराम बर' जोहोलाव सोमला बसुमतारि आरो जोंनि बड'फा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथां साब्रैया जोंनि गेजेरनिफ्राय गैलिया नाथाय बिथांमोननि आदर्श सानथौ सानस्रिया अराय गोथां जानानै थागोन गोजोर जानानै थागोन आरो बानेश्वर बसुमतारिनि हाबा मावलांनायनि सायाव आरो गोदानै बाथ्रा बुंनो गोनां दं होननानै आं सानाखै जोंनि आलासि बिथांमोनानो माहारिबाद बानेश्वर बसुमतारिनि हाबा मावलांनाय बर' हारिनि बिहोमानि सायाव बिथांमोनानो मोजाङै दिनै मेहेरगोनाङै गासैबो बाथ्राफोरखौ फारि फारि बुंगोन आङो बे आयदाखौ लानायनि जिखिनि रिलेभेन्सि गोनांथि सिगनिफिकेन्ट बे बाथ्राखौल' आङो रिफारेन्स लानानै फंनैसो बाथ्राखौ बेयाव दाजाबनानै होबाय आरो बे समाव आङो गिबि जोंनि जि आयदानि सायाव माने बुंथिगिरि हिसाबै जोंहा लिंनानै लाबोजानाय बुंथिगिरि आलासि जोंनि गाहाय आलासिया दसे समनि उनाव बिबुंथि लाखिगोन मानगोनां उर्खावगोरा ब्रह्म बुंथिगिरि आलासि जों लिंनानै लाबोदों आसामनि केबिनेट मन्त्रि बिथांखौ आं बे समाव गावनि मेहेरगोनां बिबुंथिखौ जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव लाखिनो थाखाय खावलायबाय आरो आं बयखौबो अननानै खावलायगोन जाहाथे सिरिबाङै बयबो धैर्यनि गेजेरजों हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मदद होयो आरो खोनासङो दिनैनि बे गेवलां मेलखौ सामलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि
मानाव गेदेर दिपेन बर' बे मेलावनो गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनाय बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' आरो दिनै बे मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सान फालिनायजों सोमोन्दो लाखिनानै खुंनाय हाबाफारियाव बिबान बावजेनगिरि बिथांनिनो अनजालि बिसि मुस्रिमा फुलेस्वरी स्वर्गयारी बिदिनो बेवहाय दा गोबां आलासिफोर नुजाफैदों एसे आगोलाव मेल दैखांलांबाय आदा दीपक बसुमतारी बेवहाय दं आदा फरेन बसुमतारी आदा गोविंद बसुमतारी आदा सन्तला बसुमतारी आरो नाथुराम बर' आदा राजेन खाख्लारि दुलाराय बाथौ गौतमनि डक्टर लीलाधर बर' महिपाल बर' DKWSनि सासे EM BTCनि स्पिकार खाथिराम बर' धरनीधर बर' बिथाङा बारग' सासे फरेस्ट अफिसार आरो बिदिनो गोबां आलासिफोर बेवहाय दंफैयो माखासे आलासिफोरखौबो लेंनाय नुबावदोंमोन नाथाय बिथांमोना सफैनो हायाखै आरो बेवहाय दिनै नुजाफैदों गोबां अनजिमानि फरायसा फंबाय बिनानावफोर आरो रायजो राजाफोर आरो बिदिनो मख'जाथाव माखासे सुबुंफोरा बेवहाय बाहागो लाफैदों बयनोबो आङो गिबियावनो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय दिनै बे हाबाफारियाव फैनानै दहाय फुंनिफ्राय जोङो फिरफिला लिर होबाय आरो बिथांनि मुङै बिबार बावबाय न'आव थांनानै बिथांखौ जेराव फबदों बिथांखौ मान हैनाय जाबाय आरो दिनैहाय गेवलां मेल जागासिनो दं दा आरो दहायनिफ्राय आं नायबाय थादों जे बे हाबाफारियाव जेसेबां बाहाय गौथुम जाफैदों थुबुर जाफैदों बेनि 95-96%आनो फरायसाफोर जानांगौ बैसोगोरा मानसिफोरखौ खम गाज्रि सानाखै आङो गाज्रि बुंनो नागिराखै नाथाय दिनैनि हाबाफारियाव फरायसाफोरनि बेबायदि इनभल्भमेन्टआ जोबोद थुलुंगाखांथावबो मानो होननानै बुङोबा मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीखौ मानो मुगानि आगदारि बुंनाय जादों बेनि सोमोन्दै मिथिनांगौआ जोंनि फरायसा एबा गोदान जोलैफ्रा बांसिनै दं जों गेरेमसा माहारिनि बाथ्रा बुंबाय थादों गेरेमसा माहारिया बोरै जायो साधारन भाषाजों साधारन लेंगुवेजजों फांसे बिफाङा दालाय दासा गैयाबा बेखौ गेरेमसा बुंनाय जाया आरो जेब्ला फांसे बिफाङा दालाय जायो दालायनि सायाव आरो दालाय सोमजिदेरो बिलाइबो फैयो बेखौ गेरेमसा बुंनाय जायो गेरेमसानि मिनिङानो मा सिम्पलि जों मा फांसे बिफाङा गाव हारसिं थांनानै थानायखौल' बुजियाखै माने गुबुननो थांनानै थानोबो साया होनो हानांगौ आरो बर'फ्रा गेरेमसा माहारि जानांगौबा जोंनि ओनसोलाव थानाय फिसा फिसा हारिफोरनोबो साया होनो हानांगौ जायो दा गेरेमसा माहारि दानो थाखाय जों नाजाबोबाय थांनाय 40-50 बोसोराव जोंना मोनसे संग्रामनि गेजेरजों थांनाय बर' माहारिया मालाबा रायजो बिनायनि मालाबा स्क्रिप्टनि टेकनिक्सआ जेब्ला आबाद मावजेनोब्ला प्रथम खारायजेनो हालेवजेनो बिनि उनाव हाखौ फोमोनो बिनि उनाव माइ गायो बिनिफ्राय एम्फौ एनलानिफ्राय बासायनो थाखाय बेखौ जोङो मुलि होयो एबा दै होयो बे जाहैबाय खामानि मावनाय दैयाव आरो जेब्ला मोनसे माइ बिफाङा जेब्लानाखि रज'नानै गोजौ जायो फिथाइ थायनाय सम जायो जों एम्फौ एनलानिफ्राय बासायनांगौ बेनिफ्राय बेसेबां फिथाइ थायखो माइआनो बेनि सायाव सोनारो जों बे आबादा मोजां जादोंना जायाखै बेखौ बुंनाया बेनि सायाव सोनारनोसै दा जों बेसेबां बे गेरेमसा जानांगौ
दा गेरेमसा जानो थाखाय माखासे गुन नांगौ आरो बे गुनफ्रा जोंनाव दा दङना गैया बेखौ जोङो दा नायनांगौ जायो थारमाने मा होननाय जादों जों आफाद हिसाबै गोरों जाबाल' जानाय नङा सासे सानै दैदेनगिरिया गोरों जाबाल' जानाय नङा माखासेल' मानसिया गोरों गोरा जानानै गोरों गोरा जाबाबो जानाय नङा माहारिनि साफ्रोमबो मानसिफ्रा गुन गोनां जानांगौ आरो अब्लासोनो गेरेमसा माहारिनि मिनिङा जाफुङो दिनै जुदि आमेरिकायाव थाङो हटेल बय रेस्टुरेन्टनि बयफ्राबो नेशनेल इक'नमिनि बाथ्रा बुङो नोंजों रायज्लायनो रोंगौ आमेरिकानि इक'नमिया बोरै थांगासिनो दं फरेन पलिसिया बोरै खारगासिनो दं खारन बिसोर वेल एजुकेटेड खामानियासो हटेल बय साहा रानग्रा नाथाय सासे प्राइम मिनिस्टार जानायजों समान सोलोंथाइ दं बेहा आरो जोंनि हारियावबो दा हालुवानिफ्राय लानानै जुथा सुग्रानिफ्राय लानानै सोरबा दङबा बियो सि दाग्रानिफ्राय लानानै न'आव जनानै टाउन सहराव थांनानै मेल मिटिङाव थांनानै जेरावखि थाङाबानो देशनि इक'नमिखौ मिथिनाय जानांगोन देशनि फरेन पलिसिखौ बुंनो हानाय जानांगोन बुजिनो हानाय जानांगोन थारमाने साफा साफा बेक्तिया गुन गोनां जायोबासो बे हारिया गेरेमसा जायो आदारवाइज एक्सुवेलि फिरफिलानि सिङाव थानानै बयबो बोसोराव सानसे सानसे ओंखारबोनानै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलायाव थानानै दिनै बले 21 थारमाने हमनानै लादो दा 68 years बा 70 years जानोसै बिनि फिरफिलानि सिङाव जोङो गेरेमसा बर' माहारिनि बाथ्रा बुंदों गोरों जाथिया बाराद्राय बुंनाङानो जों दाबो माहारिबादखौ लाखिनो थाखाय अब्रा अब्रा लेक्सार होनांगौ आखाइ मुजुबनानै जै बर' माहारिनि जै होनबाय थानांगौ जायो जों होमबासो जोंनि माहारि आरो माहारिबादा रोजाथ'वाखै दाबो थारमाने जों एसे दलर थाब्लानो दाबो जों सोलायलांनो हागौ जोंनि माहारिबादा जोंनि बिखायाव फैनानैबो थांनो हागौ दिनै नागाफोरनि उदाहरन होयो नागानि जातीयताबादखौ जोङो एग्जाम्पोल होयो नागाफ्रा मा नागाफ्रा लेखा गोरों जाबाय नाथाय गामि ओनसोलाव दाबो बिसोरनि रांखान्थिनि जौगानाया जोबोद दुर्बल जोंबादि जै नागा जाथिनि जै होननानै बुंबाय थानाङा बिसोर जै नागा बिमानि जै होनबाय थानाङा बिसोरो मा होनो बिसोरनाव हार्टआव हाब्बाय गोसोआव हाब्बाय आरो माहारिबादखौ नाजावदों रोंनानै नाजावदों आरो जोंनिया नाजावदों मा रोङैफ्रा लिडारफ्रा बुंनायखाय बेखौ खुगायाव बुंफादों आरो जै बर' माहारिनि बे गोसो गोरबोजों रोंनानै बुजिनानै माहारिबादखौ नाजानो हानायसिम साफ्रोमबो बर' फिसाखौ जेब्ला दानो हागोन अब्ला दैदेनगिरिफ्रा बेबायदि जौसाङाव गसं गसं 1 घन्टा 2 घन्टा लेक्सार होनायनि खाबु मोननाय नङा रावबो खोनासंनाय नङा बेखौ लिडारफ्रा गुसुं गुसुं लेक्सार होनानै मा मावनो ओंखारबाय थादों बेखौ बुंना फोरमायनानै थांनांगोन दा जोङो खिन्थु जोंनि मानसिफ्रा माहारिबादखौ दासिमबो बुजिनो हायाखैखाय सुबिदा मोनोबा जों दाबो आधा घन्टा 1 घन्टा लेक्सार होनानै थांनो हायो दैदेनगिरिफ्रा आरो जोबनायाव जै बर' माहारिनि जै होननानै थाङाबा माहारिबादा जाया नंगौना नङा दाबो ससियेल मिडियानि बाथ्रा बुंदों नङा होमबा ससियेल मिडियालाय मा बबेबा एक'लेन्डआव थाङोबा डिसनेलएन्डफ्राव थाङोबा मोनसे मा नुयो जे सुइं गैया होमबा मोनसे सुइं गाखोनानै जे हैया लागौ गाखोयो बे जाहैबाय इलेक्ट्रिकजों वेल कन्ट्रल आरो बे कन्ट्रला गोमायोबा बे सुइंआ मा जागोन अभार सुइं जानानै ओरै थांनानै मोनसे जायगायाव थाबथाहैनांगौआ थाबथायालासिनो ओरै राउन्ड गिदिंथारोबा मा जागोन साजों ओरै थांनानै राउन्ड गिदिंथारोबा मा जागोन बेयाव गाखोनाय मानसिफ्रा गाहायाव गोलैजोबगोन ससियेल मिडिया बै सुइं बादि हैया लागौ बादि ससियेल मिडियाया अपेन आरो बेखौ जाय कन्ट्रल खालामनानै सोलिनो रोंदों
बे मानसिफ्रा ससियेल मिडियाखौ मोनसे ओंथियाव बाहायनो रोङो आरो जायफ्रा कन्ट्रल गैया बे धंस जालांदों बर' जाथियाबो दिनै बर' हारियाबो ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहायनायनिख्रुइ गाज्रि बाहायनाया जुदि बांसिन जायोबा बे हारिखौ रावबो रैखा खालामनो हाया दा जोंनो सोलोंथाइया बेखौसो नांगौ जादों दा साफ्रोमबो मानसियानो रिपर्टार साफ्रोमबो मानसियानो मा जाहैबाय लिरगिरि साफ्रोमबो मानसियानो बुंथिगिरि साफ्रोमबो मानसियानो मा दैदेनगिरि नाथाय जेब्ला बयहाबो गासिबो धोरोमनि अधिकार थायो